खुलुमबाय स्टुडियो दं अंकिलिकां ब्रह्म दिनै इएम बिबाननि थाखाय समायखिरा लाबाय सायखं बसुमतारी आरो सजल कुमार सिंआ नंगौ गोदानै इएम बिबान मोननाय सायखं बसुमतारी आरो सजल कुमार सिंआ दिनै समायखिरा लाबाय क'क्राझारनि लेजिस्लेटिभ एसेम्बली अडिटोरियाम हलाव दिनै बिटिआरनि गोदानै इएम बिबान मोननाय सायखं बसुमतारी आरो सजल कुमार सिंआ दिनै समायखिरा लाबाय बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी एमपि जयन्त बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों इएम बिबाननि थाखाय समायखिरा लानाय सायखं बसुमतारी आरो सजल कुमार सिं बिथांमोना समायखिरा लाखांनायनि उनाव खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि जोबोद गोजोननाय मोनदों जेरैबायदि सानै जोंनि गेजेराव जोंनि मानगोनां बिटिआरनि सीएम आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामनानै बिटिसिआव गोनांथिखौ दिनै पुरन खालामबाय आरो बेनि गेजेराव आंबो सासे दिनैहाय समायखिरा लानो मोनदों बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बे डिपार्टमेन्टखौ दिनै डिक्लेयार खालामनाय जायाखै निश्चय सिन्था खालामगोन आरो जेरैबायदि मावनो हानाय बायदि सुबिदा बे सुबिदाखौहाय होगोन होननानै मिजिंथिदों माबायदि खामानि मावनांगोन होननानै स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला आं आंनि समस्थिनि खोथाखौ बुंगोन 17 बोसोर बा बे बिटिसि गठन खालामनायनिफ्राय जों जोंनि 13 नम्बर चिराङाव बेबायदि इएम मोनफेरनाय जायाखैमोन दा नैबे इउपिपिएल बा एनडिए जोंनि ज' एलायन्स सरकाराव दिनै जोङो मोननो हाबाय आरो निश्चय मावनांगौआथ' गोबां दं आरो बे मावनो गोनाङा जों गासैबो गावनि हारसिं बायदि नङा खिन्थु जोंना मोनसे मानगोनां जोंना बिटिआरनि सीएम दङ बिथाङा गाइड खालामगोन आरो जेरैबायदि बिथांनि गाइडजों जोङो खामानिखौ मावलांनो जोङो नाजागोन মানে বহুত ভাল লাগিছে যে অলপ আগত আপোনালোকে চাইছে যে আমাৰ বিটিআৰৰ চিফ মহোদয়ে কৈছে যে এতিয়া এবছৰ আছে যে আমি মিলি আৰু ভালকৈ কাম কৰিব লাগিব মই ভাবো যে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় আৰু আমাৰ বিটিআৰৰ চিফ যে আমাৰ ওপৰত যে আস্থা ৰাখিছে মোৰ ওপৰত মই সততা আৰু নিষ্ঠাৰে কাম কৰি যাম আৰু মই ভাবো যে মোৰ আজিৰ পৰা গধুৰ দায়িত্ব বাঢ়িছে আৰু ৰেছপন্সিবিলিটি লৈ কাম কৰিম ৰাইজৰ হৈ কাম কৰিম এইটোই মোৰ মানে বিশেষ আশা আছে কি বিভাগটো এতিয়া যেহেতু আজি মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় আৰু বিটিআৰৰ চিফৰ মানে আমাৰ প্ৰতি আস্থা ৰাখিছে এখেতে নিজেই গম পাব যে কোনটো ডিপাৰ্টমেণ্টত কোনে যোগ্য এইখিনি আমাক ডিপাৰ্টমেণ্ট দিব বুলি মই আশা কৰোঁ ধন্যবাদ